आंखौ नोंसिनि बर' बाजाराव बेरायनो लांगोन ना? बरसा नायलाय आं नोंनो मा लाबोदों। आदै आरो मादै, आं नोंसोरखौ माबोरै साबायखर बुंबावनो? नोंसोरदि आंनो मोनसे गोदान जिउ होबाय। आंनि जिउआवदि मा जाथाय जादोंमोन, आं दिनै जेबो गोसोआव गैला। मादै, आं थांनोसै। एसेबां गोबाव नोंसोरदि आंखौ गावनि न'आव थानो जायगा होनायजों लोगोसे आंखौ एसेबां अननायजों जोथोनै लाखिदों। आंनो मोनसे गोदान जिउ होदों। थैजासिम आं नोंसिनि बे अननायखौ बावनाय नङा मादै आरो आदै। आं थांनोसै आदै। मा? औ आदै, आं थांनोसै। नाथाय मानो रानि? आं माबोरैथो बेबायदि थाबाय थानो आदै? रानि, नों जोंनाव थानायखौ जों जेबो मोना। जों नोंखौ गावनि असे फिसा बायदिनो सानो। रानि, नों मानो बेफोरबायदि सानदों? मादै, रानि, नों थांनो मालाय बबेयाव थांनो? नोंथ' जेबो गोसोआवनो गैला। जाथि खुरमा बाय बाहागि नाङा रानि, आलाय सिलाय बेबायदि थांनो नाङा। नांगौबा नोङो जोंनावनो थाबाय था रानि। जों माबोरै नोंखौ बेबायदि गोदाव सोराव थांनो होनो रानि? औ रानि, नांगौबा नोङो जोंनावनो थाबाय था। थां रानि, ओंखाम जानोसै ज'नो। बरसा, मिथिगौ ना, जिउआव ना आं गासैनिबो गेरेन्टिखौनो होनो हागोन। नाथाय मोनसे जिनिसनि गेरेन्टिखौ आं होनो हानाय नङा। आरो बियो माखौ? जिउनि गेरेन्टिखौ आं बुंनो हानाय नङा। मा बुंलाबायदों नों? आरो ना आं गासैखौबो बावलांजोबबाबो नोंखौ माब्लाबाबो बावनो हानाय नङा। नंखाय। नोंनि आंखौ माब्लाबाबो बावा बुंनाया नंखाय। गासैबो नंखाय। मिथिगौ ना इमि? नोंखौ बयबो बुङो नोंखौ बे बुहुमाव गैला होननानै। नाथाय आं फोथाया। नोंखौ बे बुहुमाव गैला होननानै आं फोथाया। आंखौ माबोरै बेबायदि हारसिं गालांनो हाखोनो? बुंलाय। नोंथ' मिथिखायोमोन ना नोंनि अनगा आंनि गोसोआ जेरावबो सुखुआ होननानै। थेवबो मानो आंनि गोजानाव थांखो नों दिनै? हे, मिथिगौ ना इमि? आं नोंखौ बिराद रागा जोंनानै दं। बिराद। माबोरै थांनानै थागोन आं नोंनि अनगा? बुंलाय इमि। थांनानैसो दं, नाथाय जिउ गैला। हे, नोंनो बुंदोंमोन ना दसे उनाव आंनि आखाइनि संनाय जाना फैगोन। एमि, नोंनि बर'साया नोंनो बिराद गोथाव संनानै दोनखाबाय। फैदोल' नों माबे। आं नोंनो संनानै दोनदोंमोन ना, मानो फैयाखै नों? आंनि गोसोआ बुंदों नों दं आरो नों फैफिनगोन। हे, फैफिनदो ना। Please come back.
मेगनाव मोदै नाथाय मानो आंनि गोसोआ मानो गोजोनाखै मानो आं बेबायदि मोनबाय थादों सोरबा आंखौ गोसोखांदों आंनि गोसोआ मानो एसेबां दुखु मोनदों दिनै